गोजोन फुंबिलि बयनिसिम आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाब फरायनायखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमान नार्जारि। आसामनि थागिबिफ्रा साखाथियाव फैबाय थानाय दुर्गा फुजाखौ लानानै गोबां हिसाब निकास खालामबाय थानाय समावनो नेशनेल हाइवे अथरिटि अफ इन्डिया फिन आसामनि राजा लामानि बिखायाव थाखानाय 9 खान टल गेटनि बिबांखौ बांहोनानै 27 खान खालामनायनि थांखिया फ्राय जाफुंजोबबाय। थामहिनबा 9 खान आरो 18 खान लोगो नांनानै गासै 27 खान टल गेटजों बुंफबहोनानै आसामनि रायजो राजाफोरनि आलु थाव पियाज बायदिसिना मुवा बेसादनि बेसेनखौ बांहोनो नागिरनायखौ रायजो राजाफोरनि मेगनाव गोग्लैदों। मख'थावना दि थाखानाय 9 खान टल गेट जेरै क'क्राझारनि पाटगाव टल गेट, बङाइगावनि देहरापारा टल गेट, नलबारिनि गलिया टल गेट, कामरुपनि मदनपुर टल गेट, नगावनि रहा टल गेट, हजाइनि मिक्रिभाटा टल गेट, डिमा हासावनि मान्दाकाटा टल गेट, काछारनि बालासरा टल गेट आरो कामरुप जिल्लानि नाजिरायाव थानाय टल गेट, बे मोनगु टल गेटनिफ्राय आथिखालसिम हर सान रां खांनानै 488 कौटि रां दैखांनायनि अनगा बेखौ बांहोनो नागिरनायनि थांखिया रायजो राजाफोरखौ फिन जिंगायाव खोख्लैनो नागिरनायखौ नुनो मोनो। मैया आसामनि बिजेपिनि आफादगिरि भुपेश कलिता बिथाङा मोनसे सोमोनांथावना थांखि फोसावो। बिथाङा गावसोरनि दलीय कर्मीफोरखौ मिडियानि सिगाङाव बाथ्रा बुंनो बन्द खालामो। बिथांनि बेबायदि हरखाब गोख्रों थांखि लानायखौ गावसोरनि दलीय कर्मीनि गेजेराव गोबां उसुखुथु सानस्रि सोमजिगोनखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनो। मानोना बेयो मोनसे फ्रिडम अफ स्पिचखौ भायलेसन खालामनायनि मोनसे रोखा इंगित। 12 सान बारलांब्लाबो दरं जिल्लानि हिलबुरि थानानि सिङाव थानाय बेसिमारि मुंनि दरसे गामिनि रायजो राजाफ्रा आसादुल इस्लामनि मुंखौ बावगारनो सानब्लाबो थारैनो बावगारनो हाया। मानो होनोब्ला आसादुल इस्लामा गावनि थाखानाय सानै हिनजावखौ मोजां रोखोमै जानो लोंनो थानो गाननाय जोमनाय होनो हायैसेयावबो फिन सासे 16 बोसोर बैसोनि हिन्दु सिख्लाखौ हाबा खालामना लाना खारनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमोनांहोयो। आथिखालाव बिसि सानैया रागाजों गावसोरनि फिसायखौ आयेननि गेजेरजों साजा होनो थाखाय गोख्रों रावजों खावलायो। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि लाख बेखार सुबुंफोरनो 50 लाखसिम लन होनायनि बाथ्रा फोसावो। ओंखायनो जायफोर आबादारि, फिसा फालांगियारि आरो जिब जुनार फिसिग्रा जेरै बोरमा आरो बोरमा मेन्दा फिसिग्रा बिथांमोननि थाखायबो लन होनो थाखाय खौरां फोसावो। बेनि थाखाय नोंथाङा अनलाइन खालामनो नांगोन। थारै नोंथाङा स्मार्टफन दंब्ला दानो www.dahd.nic.in आरो www.nlm.udaymittra.in वेबसाइटआव थांना एप्लाइ खालामनो हागोन। नङाब्ला नोंथाङा 1962 नम्बराव फन खालामनानैबो बेनि गासै बाथ्राखौ मिथिनो हागोन। मैया फ्रान्सनि सोलोंथाइ मन्त्रि ग्रेभियेल अटालर बिथाङा मोनसे गेदेर थांखि फोसावो। मुस्लिम आइजोफ्रा जाय गावसोरनि धोरोमारि खसाब आबायाखौ गाननानै फरायसालियाव थांदोंमोन बेखौ बन्द खालामनो मैया फ्रान्सनि सोलोंथाइ मन्त्रि ग्रेभियेल अटालारा बिथाङा बेखौ बन्द खालामना होनाय जाबाय। मख'थावना दि 2004 मायथाइयावबो फ्रान्सआव हिजाबखौ बन्द खालामना होनाय जादोंमोन। बेखौ लानानै दिनै फ्रान्सनि 50 लाख मुस्लिमफ्रा खुद्रिसारनाय दिन्थिसारदों। इसर'नि मोनसे फिन नाजानाय। बिथांमोना अखाफोरनि खोला मिरुआव चन्द्रयान 3 जों देरहासार जाखांनायनि उनाव आदित्य 1 खौ 1.5 किल'मिटार गोजानाव थानाय साननि खाथियाव गासै 109 सानजों मोनहैनानै आनजाद नायनो थाखाय सेप्तेम्बरनि 2 खालार हरिकुटानिफ्राय बे ग्रहखौ दैथायहरगोन। आसा खालामो बे जाफुंसार जायोब्ला भारतआबो इसर'नि गेजेरजों मुलुगनि जेरै आमेरिका, जार्मान आरो इउर'पियान स्पेस एजेन्सिफ्रा साननि खाथियाव थांना आनजाद नायना मुलुगनि मुंदांखा जादों, जोंनि भारतआबो बेबायदि जागोन। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ नोंथाङा खोनासंनायनि थाखाय फिन आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै आंनि गोदानथार एसपी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामना होनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।